बेवहाय एक्चुअली ड्राग्स एडिक्टेड जानायनि खायसे ओरैनो जाहोन थायो साइकोलजिस्टफोरनि बादिब्ला जेरैबायदि आइसोलेटेड माइन्ड जाय सेंग्रा सिख्लाफोरा आइ आफाजों मोजां रिलेसनाव थाया सम्पर्क थाया गोरों गोराफोरजों सम्पर्क थाया हारसिं हारसिं थायो हारसिं हारसिं मबाइल नायो आरो बेबायदि आइसोलेटेड माइन्ड थानाय मानसिफोरा हारसिं हारसिं थाग्रा गथ'फोरनियावनो बेबायदि निसा नांनाय बेसाद एबा ड्राग्सफोरनि फारसे गोसोआ लेमलाङो आरो बिनि अनगायैबो जे थाखोसे लाइमोनफोर दङ जायफोरा गावखौनो रोंखा राखा होनना सानखायो जिखुनु माबा मोनसे खामानि मावनो थांनायाव रावनिबो सुबुरुननि एडभाइसनि गोनांथि नङा होनना सानो बे गोदै थिफुदला आरो अहंकारि सेंग्रा सिख्लाफ्रा बेबायदि ड्राग्स फारसे आरो लेमलाङो गोसोआ लेमलाङो आरो ओमफ्राय जाय फरायसाफोरनियाव खुनु मोनसे गोजौ थांखि गैया मोनसे माने मा होनो गिदिर थांखि गैया बेबायदि मानसिफोराबो बेबायदि फरायसा बा सेंग्रा सिख्लाफोराबो ड्राग्सनि फारसे लेमलाङो आरो बिनि उनाव आरो ड्राग्स फानग्राफोराबो ड्राग्स आरो जानाया मोनसे बाथ्राबो दङ ड्राग्स जानाया मोनसे जाबाय पियार ग्रुप प्रेसार होनना बुङो समब्रा समब्रि किसुमान लोगोफोराबो प्रेसार होयो खेबसे जानानै नाय बहुद गोथाव बुस्थु आरो मा होनदो जाना नायनानै मोजां मोनाबा गारबानो जाबाय ओमफ्राय लाइमोन टाइमाव मानसिनाव मोनसे किउरिसिटि दङ बे जाबाय माने टेस्ट नायनो लुगैयो आरो बुस्थुफोरखौ सेंग्रा टाइमाव मा जायो सोबखौबो खनसे जाना नायनाया मोजां नामा बे सेंग्रा टाइमावनो बे जाना नायाबा मा जानो सोबखौबो बाय जाना नायनि जाना नायनि आरो गाज्रि मोनबा गारगोन आं ओरै आरो बे पियार ग्रुप बा सोरबा ड्राग्स फानग्रा मानसिबो बेखौनो बुङो नों खनसे जाना नायाखै माने गाज्रि मोनबा गारबानो जाबायना खेबसे खेबनै जानानै नाय बेनिफ्राय बेबायदिनो सेंग्राफोरा बा लाइमोनफोरा भाबियो जे मोनबो नङा जाना नायनि गाज्रि मोनबा आङो ज्राब गारगोन खेबसे खेबनै जागोन खिन्थु ड्राग्स होनना बुंनाय माने बेसादा खेबसे जानानै गारनाय बुस्थु नङा इयो खेबसे जाबानो एकदम माने मा होनना बुंदो एडिक्टेड जालांनाय बायदि आरो बेखौ माने गारनो हाया जालाङो आरो बेखायनो दिनैनि बे माने मा होनदों जा आफाद खुंबाय फरायसाफोरा बिनि गेजेरजों आं दुलाराय जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ फरायसाफोरखौ खावलायदों बे निसा नांनाय बेसादनि फारसे जों माब्लाबाबो लेमलांनाङा माब्लाबाबो बियो टेस्ट नायनाय बुस्थु नङा आरो जानानै नायनाय बुस्थु नङा आरो बेखिनियानो